खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिबिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। रेप केसआव एमएलए निजामुद्दिन चौधुरीया सारेन्डार खालामनाय उनावनो जामिन मोनदों। काकपथाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों 3 लाइमोननि जिउ खहा। महिला कंग्रेसआ हिमन्त बिश्व शर्माखौ उदखारि आफादजों सोमोन्दो लाखिनायनि अजद होदों आरो बेनि सायाव नायबिजिरनो दाबि खालामदों। साफराव इमाम बुथारनायनि 24 घन्टानि गेजेरावनो गुबै जाहोना सोराङाव फैबाय। सोनाब बंगआव पन्चायत बिसायख'थिखौ लानानै हिंसायारि जाथाय, सासेनि जिउ खहा। नगावआव गुदि फोरोंगिरि आफादनि सावराय मेल। मणिपुराव रायजो राजायानो बिजेपि दैदेनगिरिफोरनि न'खौ सावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रेप केसआव गोग्लैनाय आलाकपुर बियाबनि AIUDF एमएलए निजामुद्दिन चौधुरीया सनिबारखालि हाइलाकान्दि बिजिरसालियाव हाजिर जानानै गावखौनो गथायदों। ओरैहाय हाइलाकान्दि जिल्लानि लवार कर्टआव हाजिर जानायनि उनावनो एमएलए निजामुद्दिन चौधुरीया बिजिरसालिनिफ्राय जामिन मोनदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आलाकपुर बियाबनि एमएलए निजामुद्दिन चौधुरीनि हेंथायै जिनाहारि खालामनायनि गोख्रों अजद थिखांनायनि उनाव थांनाय 16 जुनखालि हाइलाकान्दि डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन जाज कर्टआ निजामुद्दिन चौधुरीनि हेंथायै एरेस्ट वारेन्ट जारि खालामदोंमोन। बिजिरसालिया एरेस्ट वारेन्ट जारि खालामनायनि उनावनो एमएलए निजामुद्दिन चौधुरीया सनिबारखालि बिजिरसालियाव थांनानै सारेन्डार खालामहैदों। एमएलए निजामुद्दिन चौधुरीया मैया गावखौ बिजिरसालियाव गथायनायनि उनावनो हाइलाकान्दि बिजिरसालिया जामिन गनायथि होयो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि आलाकपुरनि एमएलए निजामुद्दिन चौधुरीनि हेंथायै सासे आइजोआ जिनाहारि खालामनायनि गोख्रों अजद होदोंमोन। बे अजदखौ बिथा खालामनानैनो हाइलाकान्दि बिजिरसालिया एमएलए निजामुद्दिन चौधुरीनि हेंथायै एरेस्ट वारेन्ट जारि खालामदोंमोन। काकपथाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 लाइमोना जिउ गोमादों। थांनाय हराव गंसे मटर साइकेल आरो टाटा मेजिक गारिनि मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों। जिउ गोमानाय लाइमोनखौ फारियै मोनसे गामिनिनो मास्यज्योति बरगोहाय, रूपम चौथिया आरो सान्तानु फुकन होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला AS23AD 8976 नम्बरनि बाइकआ टाटा मेजिक गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायनायाव मास्यज्योति बरगोहाय, रूपम चौथिया आरो सान्तानु फुकन मुंनि 3 लाइमोना गोब्राब जोखोम जायो। बेनिनो मास्यज्योति बरगोहायनि थोंसे आथिङा बायस'नानै दिन्दां जायो। बबेखानि जायगानि सुबुंफोरनि मददाव 3 लाइमोनखौ जोबोद गोब्राब हालोदाव बोखांनानै फाहामथायनि थाखाय तिनसुकियाव दैथायहरनाय जादोंमोनब्लाबो मास्यज्योति बरगोहाया तिनसुकियाव जिउ गोमायो। बेनि उनाव गुबुन 2 लाइमोनखौ गोजौ फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़आव दैथायहरनाय जादोंमोन। नाथाय बिसोर 2 लाइमोनाबो डिब्रुगड़आव जिउ नागारो। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोनसे गामिनिनो 3 लाइमोना अबथिरा रुंसारि जानाय जाथाया काकपथाराव बयखौबो दुखु मोनहोदों। मख'नो गोनांदि माखासे सान सिगांनिफ्रायनो रायजोआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानाया सानफ्रोमबो बांसिननायखौ नुनो मोनदों। सानसेनि गेजेरावनो गुबुन गुबुन माखासे जायगायाव जाब्रबथाय जानाय जाथायफोरा बयखौबो साननो लागा जाहोदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मणिपुरनि मोनसे उदखारि आफादजों मोजां सोमोन्दो थानायनि गोख्रों अजद होदों आसामनि प्रदेश महिला कंग्रेसआ। बेजों लोगोसेनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय दाबि खालामदों। मख'नो गोनांदि आसाम प्रदेश महिला कंग्रेसनि आफादगिरि मीरा बरठाकुर गोस्वामीया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ मणिपुरनि कुकी हारिनि मोनसे हाथियार लाग्रा उदखारि आफादजों सोमोन्दो दं होननानै अजद होदों आरो DGP GP जोंनो गांसे मेम'रेन्डाम गथायनानै बेनि सायाव गोथौयै नायबिजिरनो थाखाय दाबि खालामदों। अजद थिखांनाय बायदिब्ला मणिपुराव गिख्रंथाव हारियारि दाङाबाजिनि खौरां लानानै फैनाय हिमन्त बिश्व शर्माया थांनाय रबिबारखालि हराव कुकी हारिनि उदखारि आफादनि थान्दैफोरजों लोगोसे
गुवाहाटीयाव सावरायदोंमोन। बबेखानि कुकी उदखारि आफादनि सासे दैदेनगिरिया मिरु नखर मन्थ्रिनो लाइजाम लिरहरनानै गावनि आफादा 2018 मायथाइनि मणिपुर विधानसभा बिसायख'थियाव बिजेपिखौ मदद खालामदोंमोनखौ फोरमायहरदों होननानैबो आइजो कंग्रेसनि आफादगिरिया दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय बृहस्पतिबारखालि कंग्रेस, सीपीआई, सीपीआईएम, आप आरो टीएमसीजों लोगोसे गुबुन गुबुन मोन 12 बिजेपि हेंथा दोलोफ्रा डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ मणिपुरनि कुकी हारिनि उदखारि आफादजों सोमोन्दो लाखिनायनि थाखाय एनएसएनि सिङाव एरेस्ट खालामनो थाखाय धरना हाबाफारि लानानै दाबि खालामदोंमोन आरो हिमन्त बिश्व शर्माया बन दरजानि खथा सिङाव उदखारि आफादनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। सापर सरुआ बाखोरा मस्जिदनि इमामखौ बुथारनाय जाथाया गोदान महर लादों। इमाम बुथारनाय जाथायनि गोदान रहस्यआ सोराङाव फैदों। गावनि बिसियानो गोसो थोनाय हौवाखौ लोगो लानानै फिसाय इमामखौ बुथारदों। मख'नो गोनांदि थांनाय बुधबारखालि हराव सापरनि सरुआ बाखोरा गामिनि इमाम आनवार हुसेन मुंनि सुबुंखौ दानख्लाब सुख्लाम बुथारदोंमोन। बे जाथायखौ पुलिसआ नायबिजिरनानै गुबै जाहोनखौ सोराङाव लाबोबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला जिउ गोमानाय आनवार हुसेननि बिसि नरभानु खातुना जुलिनि सिगांनिफ्रायनो गोजाननि बिगुमै सोमोन्दोनि नबरुल खानकारजों लोगोसे गोसो थोलायनायनि सोमोन्दो दङमोन। बेनि गेजेरावनो 7 दान सिगाङाव आनवार हुसेनजों जुलि जादोंमोन। नाथाय जुलिनि उनावबो नरभानुआ नबरुलजों सोमोन्दो लाखिबोदोंमोन। बिगुमै सोमोन्दोनि गोसो थोनाय हौवाया बायदि बायदि सोलोजों आनवारनि न'आव थांलाय फैलाय खालामदोंमोन आरो प्लेनिं खालामनाय बायदियै नबरुल खानकारा जुलिया हास्ता मुंनि सुपारि किलारखौ लानानै आनवार हुसेनखौ बुथारदोंमन। नाथाय पुलिसनि आखाइनिफ्राय बारग'नो हायासै बुथारग्राया। जोबनायाव आनवारनि बिसि नरभानु खातुन, नबरुल खानकार आरो जुलियास हास्ताया पुलिसजों हमजायो। मिथिनो हानाय बायदिब्ला पुलिसआ बुथारनायाव बाहायनाय हाथियारजों लोगोसे 3खौबो एरेस्ट खालामनानै जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय। मख'नो गोनांदि सापराव इमाम बुथारनाय जाथायनि 24 घन्टानि गेजेरावनो पुलिसआ दायनिगिरिफोरखौ हमनानै बे जाथायनि गुबै जाहोनखौ सोराङाव लाबोनायनि थाखाय आनवारनि नखरनो सोद्रोमाफोरा पुलिसखौ साबायखर होदों। बेजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ फासि होनो थाखाय दाबि खालामदों। सोनाब बंगनि मालदा कालियाचकआव फैगौ पन्चायत बिसायख'थिनि बिजाथिखौ लानानै हिंसायारि जाथाय जादों। कंग्रेसनि सासे मावथिया तृणमूल कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिखौ लामायाव गाग्लोबनानै जिउ फोजोबदों। जिउ गोमाजानांनाय टीएमसी लिडारनि मुंखौ मुस्ताफा शेख होननानै सिनायथि होदों। लोगोसे बुथारग्रा कंग्रेस दैदेनगिरिखौ 48 बोसोर बैसोनि आब्दुल मानान होननानै पुलिसआ सिनायथि होदों आरो एरेस्ट खालामबाय होननानैबो मिथिहोदों। जायगानि एमएलए सबिना जासमिना फोरमायथिनाय बायदिब्ला सिगाङाव आब्दुल मानानाबो टीएमसी दोलोनिनो मावथिमोन। नाथाय टीएमसी दोलोनिफ्राय पन्चायत बिसायख'थिनि थाखाय टिकेट मोनैनि जाहोनाव कंग्रेस दोलोआव हाबफैदोंमोन। बे जाथायनि अनगायैबो कुचबिहारनि बिडिअ मावख'नि लांगोनायाव बिजेपि दैदेनगिरि आरो आथिखालाव मिरु सोरखारनि रायजो मन्थ्रि नीतीश प्रामाणिकनि सायाव गाग्लोबदों टीएमसी दैदेनगिरिफ्रा। बेनिखायनो सोनाब बंगनि बिजेपि नेहाथारिया गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि फारसे हाब्रु सारनानै आयेनारि थासारिखौ गुबुंले खालामनायाव बिनिनो आखाइ दं होननानै एरेस्ट खालामनांगौ होननानैबो दाबि खालामदों। नगाव बयज हायार सेकेन्डारि स्कुलनि अडिटरियाम नब्लाङाव सनिबारखालि नगाव जिल्ला गुदि फोरोंगिरि आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो दुलाराय आसाम गुदि फोरोंगिरि आफादनि मोनसे सावराय जथुम मेल जानानै थाङो। बे सावराय जथुम मेलाव दुलाराय आसाम टेट गुदि फोरोंगिरि आफादाबो बाहागो लाफादोंमोन। गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ आबुङै थिसननाय, कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ अरायजोर खालामनाय, सिगांनि पेन्सन खान्थिखौ लाबोफिननाय, गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बिए थाखोनि दानजानाय ग्रेड पेखौ लाबोफिननाय, गिबि मन्थ्रिनि ब्रैथि आनजादखौ खुंफिनहोनाय आरो फरायसाफोरनो बिजाबफोरखौ थि समाव जगायनांगौनि बायदि जेंनानि सायाव गोथौवै सावरायलायनायनि उनाव आसाम सरकारखौ नारसिननो बयनिबो मुंसाइ लानाय जायो। बे सावराय जथुम मेलखौ नगाव जिल्ला गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि रुपसागर दासआ दैदेनदोंमोन आरो मिरु गुदि फोरोंगिरि आफादनि गासैबो बिबानगिरिफोरजों लोगोसे नगाव जिल्ला थुनलाइ आफाद, नगाव जिल्ला फरायसा आफाद,
असम जातीयतावादी छात्र परिषद, सुबुं मोनथाइ सोमावसार आफाद, नगाव जिल्ला टिवा फरायसा आफाद, नगाव जिल्ला कवि सन्मिलन, नगाव जिल्ला थाइ आहम छात्र सन्था, असम जातीय परिषद, सोरखारि गुदि फोरोंगिरि आफाद, NCS कर्मचारी सन्था, गोजौ फरायसालि फोरोंगिरि आफाद, गोजौसिन गेजेर फरायसालि फोरोंगिरि आफादखौ लाफानानै गोबां आफादफोरा बे सावराय जथुम मेलाव बाहागो लादोंमोन। गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ अरायजोर खालामनांगौनि थाखाय बयबो हेफाजाब होनायनि अनगायैबो गुबुन गुबुन दाबिफोरखौ सोरखारनि खाथियाव गथायनांगौनि थांखि आजावनाय जायो आरो लोगोसे सोरखारा गनायथाराब्ला उननि समाव गोख्रों सोमावसारनायनि थांखिबो आजावनाय जायो। मणिपुरनि आयेनारि हालोदा आथिखालाव गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनो हमदों। मणिपुर प्रदेश BJP आफादनि शारदा देवीनि न'खौ सावखांनायनि उनाव आरोबाव मणिपुरनि केबिनेट मन्त्रि बिश्वजित सिंह आरो मिरुनि रायजो मन्त्रि राजकुमार रन्जन सिंहमोननि न'खौ रायजो राजायानो सावनानै होदों। सानजा इम्फल जिल्लानि खांबाय ओनसोलाव हारियारि दाङाबाजिया दासिमबो सोलिगासिनो दङ। सुरासानपुर आरो बिष्णुपुर जिल्लाजों नांजाबनाय काबाक्का आरो खांबाय ओनसोलाव रैखाथि हानजाया 1000 थुबुर जानाय सुबुंखौ लेथेर फेथेर खालामनो गुलि गावनायाव उननि समाव गुबुन गुबुन महर लाहैदों। थिउरिया हानजा आरो रैखाथि हानजानि गेजेराव गावलायनायबो जायो। अदेबानि रावनिबो जिउ खहा जायासै। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सानजा इम्फल जिल्लानि खंबाय नामदेबाय ओनसोलाव मिरुनि रायजो मन्त्रि राजकुमार रन्जन सिंहनि न'खौ गाग्लोबनानै सावदोंमोनब्लाबो उननि समाव रैखाथि हानजाया गेजेर ससेयाव खोमोरनो हादों। आथिखालाव मणिपुरनि सुरासानपुर जिल्लानि गोबां जायगायाव कुकी थिउरियाफोरा ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ टार्गेट खालामगासिनो दङ। मानो होनोब्ला आथिखालाव मणिपुरनि BJP सोरखारा कुकीनि बेरेखायै बांसिन खामानि मावगासिनो दं होननानैबो गोबां खेब अजदबो ओंखारखांबाय। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।